দাঁড়ানোরা খাপ দেখে দেখেছিলাম তাকলাইनो पुइला मिसिनि अर बुधबार तामाने पितामो थांगै तो ओ पुइलावनो जोंनो वाइसा सुजुग खायदा देखनि आं जतनो जों जतनो कयलाय दंलायो तो अर फाइमानदा फाइने सिनि बाय सं जतनो खाका हामबायानो दागारै दंलायो सिन बुबाग्रानो बुदिखे कप्लाय खायतलां मानसं आबुनि चाइतो मो नाय दङ तो बसकाङो सामुं तो गोबां खायना मोसं ताबो आबुनो लुगुरं खानि सामुंता जे जोंनो सिनि बुबाग्रानि बदलनो कप्लाय खाय दैदो देखनि जों फाइमानि यागुलो 11 नम्बर वाटर नुखा लाहा दगा एबा लामा रगा गोबां मानो सामुं खायजे गैया ड्रेन रो काहाम के परिस्थिति खायजे गैया नरक सरकार फाइमानि यागुलो जति फाइकें के सामुं काहाम के देख खायनो आबोनो चिनि नायमुं जे तिनि पाराव सिमिया टाउन सहराव आबोनो चिनि नायमुं जे जों गाना गिनि चिनि नक आरि रंग बाहायगे साफ सुथरा खाय नायथबाय तनेमान तो अ नायमुं न तुइनो आं बुबाग्रानि अ नायमुं न तुइनो आं बसकाङो आगुबजा खायगा हेंके आं बुंनि दो ताबु जे थाङै बुंनि जेमन बुद छानो সেরকম না आं खायगा हेंके बा चिनि बुबाग्रा जेटा चिनि मथा जों जेटा तुइ बासाय दङ चिनि बुबाग्रानि मथा खायगा हेंके आं आबोनो खलायनाय जे बुंनि असुबिदा तामो तुइ दं आबोनो सोंगै आबो आ जे ककथाय रंनो आं साकावो तलांनाय आरो आं बागि अबो पुला बिजि खायगा खायप्रनो कम जागानो नुखा ओ जे मयला र लामाव खिबि दन माने आबो एक्चुअली चिन बागिनो चायाक्लायो कारण ময়লা আরো নকজাগো নিনে চামুং প্লাস্টিকও খাওই খিবিজা ও প্লাস্টিক রং চামুং যে তো ক্লাই বিসিংও দङ যেনে ফল আবনো বাহাই মানে চিনি যারা তামনাবো যে মুসুক গে পুন পালি ওই তনার বড় অনেক সময় ইয়াকারে হরো কিন্তু আংনো খা ও যে প্লাস্টিক বিসিংও যে ফল বা যে সবজি मोनाम बा को बाहाय मानो बरक वान सुगो जे अब चाजांनाय हिने बर अनेक समय चाइसिरु तो बरक जाया तो अबहाय रंनो बा ड्रेन रंनो खलायनाय आं उनखौ हांगाय आबनो जतन लुगो रं थाने कोयो जे जोंनो बो सुजुग खलायदो दै हिने जों साइमाका जे लाइबमा मनो पुइला जे हास्ते ओरिजिनल पार्टी रक एमएनसी ओम हाय को बातेनो थांतमनि बम हाय ककथेंते को अर्थ को बुनि बसुनि बरबो तंगो मिक्स बंगो गोबां मा कमिटि बमहाय ककथेंते नम्बरनि बखान जय खायनाय तामो सामु खायनाय बरनति बमहाय ककथें बाय नम्बरनि बखान जय खाय कप्लायना हिने वानसु बबाहाय कम सागा हंगाय एमने तो सरकार आगि तंनाय रक्त जतन खलाय कलांखा लामा हंदी ड्रेन हंदी डास्टबिन हंदी जतन रजाक दङ किन्तु सेरकम जत्न खायजाय गया हां तो आ जागाव कलां खामा बाय बा आं ड्रेन खायमा बाय बा आं सरक खायमा बाय सिमे इंडिया अपनो जत्न खालायना नांनाय आ जत्ननि दिक दिया बंनि असुबिदानि दिक दिया आं सायमाने बुजिवानो चिनि सामुनो आरो खाबायनो आबनो वान सुगानो जेना बो एदिसि खाव दंगो एदिसि एरियानो जे बाबे सागाव दिसानानि जे जायके मुंनाय दङ आबरनो जुदि गाहामबो खुलुकनाय खांगे बर नुगानो जे बमहाय जायके मुंतो तो आबनो जुदि बर आमो हायगे खलायजाना मुंसुं खांगे खाखायो सिनि बुबाग्रानि सिनि तिब्रा मथनो बर बर सुजुगवानो सिनि समवारिनो बा को अंकर थाने लोकरं थाने बुसु जरते रेस्पन्स काहामखा आं खामाय माने जतन थाने न गाहाम रेस्पन्स मानखा तो आसाबो दङ जे गाहाम न माननो 28 तारिखनि रेजाल्टबो तो अजागा लगे खायनाय सिनि बाय संनो जेबाबो आनो उत्साह खलाय दङ बुंनो बेलाय आं हामबाय मारुओ तम को कसर मुसु पाइथागो एगर नं वादनि लोकरं ना जतना आं खायसेखौ न जानो मोसो बिसि गुरुम गुरुम गोबां मानो मथा फैया गोबां सुदु गबायथा तो ताबो गयसा जेहेतु आमनि समय यागो सेरकम शक्ति दङ जे मुचुनि आं बनो बो सेरकम सामु खाया बनो सलायसिना मुचु हांगाय सलाय मानो आ पावर आमनि समय थाने दङ त आं आबनो सानाय जे आगि लाइथानाय रनि सामुनो जुदि अंगया गैबा चाजायगा बा अंगो सेरकम जत्न खायमान नुगिया इंगे जोंनो बवायसा सुजुग दि जों बो खलायफुंना मुचुङो जे चिनि बुबाग्रानि जेटा तिक्रा मथा सुदु पाराव सिमिया टाउन बो जों खलायना मुचुं हाय जतो बिसनो खलाय मानो तो अब हाय खलायना मुचुं चिनि बुखान गोबां जोंनो जे सुजुग जे खलायना नांगो तो आ सुजुग मगो तो लुगरं थानि सानो जोंनो सुजुग खलायदो बायदि